So my nani hara
जाबानो नागिरो नोङो बबेयाव दङ नोंखौ नुब्लानो बावगारलाङो आङो बबेयाव दङ मेगन आंनो जाबानो नागिरो नोङो बबेयाव दङ नोंनि रायज्लायनाय थाबायनाय गासै आंनि आखु जाबाय लासै लासै आङो गावखौ नोंनो आं बावहरबाय मा बुंनो बेखौल' बुंदोना मा बुंनो बेखौल' बुंदोना सेराव खोनाब्लानो गोसोआ थाजिम जायो नोंखौ सेराव जेब्लायबो गोसोआ आंनि हास्थायो फुं सेराव खोनाब्लानो गोसोआ थाजिम जायो नोंखौ सेराव जेब्लायबो गोसोआ आंनि हास्थायो सिमां मिजिङा नोंनि थिंल' गिदिङो नोंनि आगानफ्रोमबो आंनि आगान गोरोबो आंनि सिमां मिजिङा नोंनि थिंल' गिदिङो नोंनि आगानफ्रोमबो आंनि आगान गोरोबो आंनि थाइनै मेगननि गोजान जाया आंनि दसे सम गोसोनि हाया दसे समबो सानालासि थानो फामिनिख्रुइबो समायना महर मिनिख्रुइ मोखां नों गैयाब्ला बे जिउआ सखान्दा सोरां नों आंनि गोसोआव खोरोमनि gezerni
फामे बिबार बायदि समाय होदो नों ओइ सिखोला मुसि गोमा जानाय बे मुलुगनि गुबुंले जानाय सुबुंथिलिखौ हिमालय हाजो बायदि गोगोम जानानै गसंथादो नों ओइ जोहोला साननैसोनिल' बे अबथिरा सुबुं जिउनि आनजादथिलिया हाब्रु गेजेरनि फामे बिबार बायदि सना रुपा हिराफोरजोंल' नङा गोदान गाननाय जोमनायजोंल' समायनाय जाया नाथाय गोसोनि गोदान जानायजों अननाय मावनाय फोथायनायजों गोजों जादों नों आखल आखुआ दै खोनथि बे सुबुंथिनि गोजों जादों नों आखल आखुआ दै खोनथि बे सुबुंथिनि हाब्रु गेजेरनि फामे बिबार बायदि बालाबारिया लुजानाय नबादि शास्त्रपाठ मोनसे फरायनानैहाय जों आरज खालामनानै नोंनि गिर्जाथिगैहाय गोथारै जागोन नोंसोरो हाबा जागोन बे हाबाया आदोर मोनथाव मान मोनथाव जाथोंसै आरो नोंसोरनि जिबन जात्रा खालामनायावहाय आशीर्बाद गोनां जाथोंसै जों आरज खालामनि गोजौसिन धोरनि अनसायग्रासिन सोरजिगिरि आफा इसोर जों नोंखौ जायफ्रा हाबा जानांगौनि थाखाय थाम थिम जाबाय बिसोरखौ जों लाबोनो हादों आफा बिसोर हाबा जानांगौखौ नोंनो थाम थिम खालामनानै होबाय गोरोबलाय होबाय आरो बे दिनखौबो होबाय
प्रभु बे दिन बादि जों दिनैहाय बे नोंनि पवित्र अनुष्ठानावहाय जों फैदों नों जोंखौ हेफाजाब खालामदो गासैबो खामानिया नोंनि आशीर्बादजों जेन जाफुङो आरो गोदानै दाखांजानाय न'खरफ्राबो जाहाथे आशीर्बाद मोननो हायो बयनिबो सायावबो नों आशीर्बाद खालाम जोंनि गोसो मोदोम जिउ आरो दिनैनि बे हाबानि प्रग्रामखौ जों नोंनियाव गथायनानै जिसु ख्रिस्टनि नामै बियो आमेन। जोंनि सोरजिगिरि बिफा इसोरखौ बाख्नायग्रोबाय जों दिनैहाय मोजां बे हाबानि प्रग्रामखौ मावनो थाखाय खाबु होबाय आरो जों लोगोसे बाहागो लानो थाखायहाय जोंखौ दैदेनबोबाय बे गासैबो इसोरनि अननाय हाबा लानो थाखाय फैबाय बियो थारैनो नोंनि गोसो इसिंनिफ्रायनो जाखागोन दा बे हामबायसै आरो अनसुमैखौबो आं सोंदों नों जे दिनैहाय श्याम नार्जारिजों हाबा लानो थाखाय फैबाय बियो थारैनो नोंनि गोसोनिफ्रायनो जाखागोन दे हामबायसै नोंसोरो सानैजों दिनै हाबा जाबाय मालाबाबो फोथायखौसो दाजा अबिश्वास दाखालामलाय आरोखि दै नोंनि फिसाया आर्टिभिटिखौ हागौमानि नों गावनि आखाइजों होनो नाङा एकदम गावनि आखाबथाराखैब्ला खोथा बेफोर हागौमानियाव नोंनि आखाइनि आर्टिभिटिजों बेखौ नों होनो नाजा दावराव जालायबाय हौवाजों मा जाखो हौवाया ब्लड थांफैबाय आरोखि न'आवहाय ओरैबायदि बेब'हार जाबाय हौवा हिन्जाव सान्थिया जेखि जाया बे नोङो थैनायासो नोंसोरखौ आलादा खालामो दै माबा मोनसे जाब्लाबो बिजासिमहालागै नों बेखौ खालामनांगौ बिदि नोंनि हिन्जावनि सायाव नोंहा थैजासे मोजां मोननाय हामजानाय गोजोननाया थाथों होनदों मानो नोंनि अननायालाय गुबुनफोरजों बाङो नोंनि खुसिसिमावल' थाखाथों होनदों आरोखि थारमाने नोंहा जि अननाय दङ बे नोंनि अननाया आंनि हिन्जावनि लास्टआव नोंबो हाबा खालामखाबायखाय सेमा नोंनि गोरबोआव थैजासे जायगा लानांगोन नोंनि जायगा आंनि खोथा दे आंनि खोथा नांगौ आं बे गासैखौबो मानिनो थाखाय इसोरनि सिगाङाव सिमान आंनि बे आखथामखौ सोलोंदो आखथाम गासैयाव सोलो बोलोग्रासिन सोरगोनि अनखथार गोथार इसोर आफा जों नोंखौ हाजार हाजारै हामबाय आरो हामबाय होननानै बाख्नायसै नोंनि गेदेरथार दया आरो अनुग्रहजों मण्डलियाव नोंनि संसाराव नोंनि मोनसे सायख' होनो हानाय बायदि मोनसे बिसेस न'खर बायदि थांनानै थाथोंसै प्रभु जों नोंनावहाय थायो सोरजिगिरि आफा बिसोरो दिनै नोंनि बोसोन बादिहाय नोंनि बाइकखौ लानानै हाबा जाबाय बेनिखायनो आफा बे न'खरा नोंनि बिसेस न'खर हिसाबै थांनानै थाथोंसै आरो नोंनि गौरब जाथोंसै मण्डलियाव सहाय मोनथोंसै आफा आरो नोंनि खामानिनि थाखाय बिसोरो थांनानै थाथोंसै प्रभु जों नोंनावनो गथायदों बे न'खरा नोंनि बिसेस न'खर बायदि जाबाय हामबायसै आफा दानो प्रार्थना खालामबावदों प्रभु हौवा हिन्जाव हाबा जाखांनानै जेबादि अनलायनानै लोगोसे आलासिफोरनि गथायबावबाय आफा बे हाबायाव मोजां मोननायजों गोबां नोंनि बिसाहिफ्रा दिनैहाय बेवहाय हेफाजाब खालामबाय नों बयनिबो जिबनावबो नों आशीर्बाद खालामदो आरो दिनै सानसे मानि हाबायाव नोंनो बेंगिरि जानानै नों रैखा खालामदो नोंनो बेंदो गोनां समफ्राव नोङो परामर्श होदो अभाबफ्राव नोङो सुफुंनानै होदो बेमार आजारखौ नों सोखानानै होदो आफा जोबजायसिमहालागै नोङो हेफाजाब खालामदो
नोंनि जिउआ मानसिनि जिउआ थास'लाइनि दै बादि बबे समाव बुथिं जागोन सिरिलांगोन मिथिस'आ फैदो नों जिसुनियाव गुरै जानानै मोनगोन नोङो गोथांनि जिउ फैदो नों जिसुनियाव गुरै जानानै मोनगोन नोङो गोथांनि जिउ ओइ सुबुंनो बयखौबो जिसु ख्रिस्टनि मुङैनो साबायखर होबाय बयजोंबो इसोरनि बोर लाथोंसै। बेयो नोंसोरनि हाबानि रेजिस्टार सार्टिफिकेट बेखौहाय जोंनि मिसनारि अथराइज आरो गभर्नमेन्टनि लाइसेन्सजों बे हाबानि